खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गुवाहाटीआव एसटीएफआ 11.31 लाख नंखाय रां जब्द खालामनायजों लोगोसेनो सानै हमदों। भारतआ नाग MK2 एन्टी टेंक गाइडेड मिसाइलनि फिल्ड इभ्यालुएसन ट्रायलखौ जाफुंसार महरै आबुं खालामबाय। 2 नं सातियानगुरि गामिनि रायजोआ साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि अरन राजा बसुमतारीखौ मान बावदों। माग बिहुनि मोनायाव मोनसे मुगैथाव गाग्लोबनायनि जाहोनाव महरगिरि खगेन गगैनि फंबाया जोखोम। मानास सेरफां ब्लक BPFआ उसु कुंफु चेम्पियनशिप मोननाय बिरजन बसुमतारीखौ मान बावदों। इन्डियान आर्मिनि सासे हावलदारआ आसामाव थैनायखौ लानानै नखरनिया दुखु फोरमायदों। एसटीएफआ 9 कौटि बेसेननि हेर'इन हमदों। बिश्वनाथनि बराजुलि साहा बागानाव BJP दैदेनगिरिनि गोथै सह मोनदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम पुलिसनि स्पेशल टास्क फर्सआ गुवाहाटीनि गणेशगुरि ओनसोलाव सिग्रोमनायनि गेजेरजों नंखाय भारतारि रां बिलाइ 11,31,500 रां जब्द खालामनो हादों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला जब्द खालामनाय नंखाय राङाव 500 रांनि 2,263 नटफोरनि अनगायैबो गंथाम मबाइल फन आरो नोगोद 400 रांबो बोखांनो हादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ इस्लामपुर लालुक लखिमपुर जिल्लानि रफुल आमिन 22 बोसोर आरो सरू दामपुर हाज कामरुप जिल्लानि जाकिर हुसेन 30 बोसोर होननानै सिनायथि होदों। हमजानाय सानैबो सुबुङा मथुरा नगर दिसपुर कामरुप जिल्लायाव थायोमोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बे हरखाब सिग्रोमनाया नंखाय रां रेकेटजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ गिखांहोदोंमोन। दासान्दि दायनिगिरिनि बेरेखायै एसटीएफआ गोनांथार नायबिजिरनायखौबो जागायबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। भारत हादरा हादोरावनो जौगाहोजानाय थार्ड जेनेरेशन एन्टी टेंक गाइडेड मिसाइल नाग MK2 नि फिल्ड आनजाद नायनायखौ जाफुंसार महरै खालामदों। बेनि बागै रैखाथि बिफाना राजस्थाननि परकान्टआव मोनसे फायरिं रेन्जआव गागि रौनिया मावख'गिरिफोरनि नुजाथिनायनि गेजेरजों आनजाद नायनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि आनजाद नायनायनि थांखिया मिसाइलनि दिन्थिफुंनायखौ गनायथि होनायमोन, जेराव मिसाइल खान्थिया बांसिन आरो बाङाइसिन मोन्नैबो सिमायाव गेबेंथिजों गासैबो थांखिफोरखौ फोजोबनाय। मख'नो गोनांदि बे जाफुंसार आनजाद नायनाया मिसाइलनि फायरिं रेन्ज गोहोखौ रोखा खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मिसाइलनि अनगायैबो नाग MK2 मिसाइल केरियार रोखोमखौबो आनजाद नायनायनि समाव फिल्डआव बिजिरनाय जादोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ नाग MK2 नि जाफुंसार आनजाद नायनायखौ रोखा खालामनायाव डिफेन्स रिसार्च आरो डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेशन, इन्डियान आर्मी आरो इन्डास्ट्रि पार्टनार्स जथाय नाजानायखौ जाफुंसार होनायनि थाखाय बरायदों। बेनि अनगायैबो DRDOनि मासिगिरि चौमिर V कामोदआ मिसाइल खान्थिखौ भारतारि रौनिया हानजायाव हाबनो थाखाय थियारि खालामनायाव लोब्बा थानाय गासैबो स्टक हल्डारफोरखौ बाख्नायदों। चिरां जिल्लानि बिजनि 2 नं सातियानगुरि गामिनि रायजो राजाया गामिनि फोथाराव मागो दमासि फोरबो खुंनायजों लोगोसेनो लावखार ओंखाम जानाय हाबाफारि लायो। बे खाबुआवनो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि अरन राजा बसुमतारीखौ मान बावो। गामिनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारीनि मासि दैदेननायाव खुंजानाय बे हाबाफारियाव साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि अरन राजा बसुमतारीनो गांसे मान बिलाइ आरो गांसे आर'नाइजों बरायनाय जायो। बे हाबाफारियावनो बिजनि बान्दब गोजौसिन गेजेर फरायसालिनि बारग' गोरायुं अरन बसुमतारी, गावबुरा कामेश्वर बसुमतारी आरो गोबां माननि सुबुंफोराबो बाहागो लाफायो। रायजोआव माग बिहुनि सानावनो मोनसे सोमोनांथाव जाथाय। मिथिनो हानाय बायदिब्ला मुंदांखा असमिया महरगिरि खगेन गगैनि नखराव कृष्ण नाथ, नन्दु हलय आरो राजीव कलिता मुंनि 3 सेंग्राफोरनि मोनसे हानजाया गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि नखरखौ गाग्लोबनायनि सिगां न'आव अन्थाइ खुबैदोंमोन होननानैबो मिथिनो होदों। बे गाग्लोबनाय जाथायाव खगेन गगैनि फंबाय दिलीप गगैआ गोब्राब जोखोम जादोंमोन, जाय मोनसे गावारि सेटेलाइट चेनेलनि भिडिअ जार्नालिस्टमोन। बे जाथाया बिहु फालिथायनि गेजेराव जादोंमोन, जेराव दोरोङारि महरै हारियारि जानाय लोंनाय आरो बेलागुर सावनाय जायो। बे जाथायनि उनाव नखरा गोख्रैनो पुलिसनो खौरां हरो आरो गाग्लोबग्राफोरनि बेरेखायै अजद होनाय जायो।
बे जाथायनि बागै पुलिसा नायबिजिरनायखौ जागायबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। चिरांनि बिजनी भानबारी ओनसोलाव थानाय सेरफांगुरि बालाबारि हादानाव बावैसो सिगाङाव नेशनेल लेभेल उसु कुंफु चेम्पियनशिप 2024-25 आव सनानि मेडेल देरहासारनो हानाय बिरजन बसुमतारीखौ मान बावहैदों। माना सेरफां ब्लक बिपिएफनि आफादगिरि घरमेश्वर ब्रह्मनि दैदेननायाव लोगोसेनो दंफायोमोन फारियै जांगिला हाज'वारी, रेनजेन बर', कमलाकान्त बसुमतारी, रमनिकान्त बसुमतारी आरो रुपम दासमोनहा। माना सेरफां ब्लक बिपिएफआ गांसे आर'नाइ गानहोनानै जोबोर गोजोननायजों नोगोद 3,000 रां गथायदों सनानि मेडेल मोनगिरि बिरजन बसुमतारीनो। मख'नो गोनांदि उत्तर प्रदेशनि बेनारसआव जालांनाय 21थि नेशनेल उसु कुंफु चेम्पियनशिप गेलेनायाव गोग्लैसोनाय गामिनि बिरजन बसुमतारीया सनानि मेडेल देरहासारनो हादोंमोन। आसामाव साख्रि मावफैनाय हारियानानि सासे इन्डियान आर्मी हावलदारा डिउटियाव थानाय समाव सोरबा सिनाय मोनै सुथुरजों गावथारजादों। हारियानानि बावलाद गामियाव जोनोम मोननाय हावलदार रविन्दर 35 बोसोरा थैनायनि सायाव नखरनिया सन्देह खालामदों। मानो होनोब्ला हावलदार रविन्दरा थैनाय एबा गावजानायनि जेबो रोखा फोरमान होनो हायाखै इन्डियान आर्मिया। अदेबानि आर्मिनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नायबिजिरनो कमिटि दानानै होबाय। उफ्रा पुलिस सामलायगिरि कल्याण पाठकनि दैदेननायाव मोनसे स्पेशल टास्क फर्सआ 14 जानुवारि 2025 मायथाइयाव जाफुंसार महरै मोनसे अपारेशन खालामदोंमोन। बे अपारेशननि फिथाइ महरै मणिपुरनि चुराचान्दपुराव फेग्रा मुवा लांनाय लाबोनायजों सोमोन्दो थानाय AS11N 3141 नाम्बारनि गंसे गुफुर स्कर्पिय' गारिखौ हमनो हादोंमोन। बेनि अनगायैबो गारि सालायगिरि एनखगिन थौकिं आरो लोगो सालायगिरि धांकालियन सानै सुबुंखौबो हमनो हानाय जादोंमोन। मख'नो गोनांदि गारिनि आन्दोनि माखासे बाहागोफोराव हेर'इनजों लोगोसेनो मोन 94 साबोननि बाक्सुफोर मोननाय जादोंमोन। बिश्वनाथ जिल्लानि बराजुलि साहा बागानाव 35 बोसोर बैसोनि बिजेपि दैदेनगिरिनि गोथै सह मोननो हादों। थैनाय सुबुं एबा बिजेपि दैदेनगिरिनि मुंखौ नवीन केमेरे होननानै सिनायथि होदों। खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो बिहालिनि एमएलए दिहन्त काटवारा जाथाय जानाय जायगायाव थाङो। नवीन केमेरेखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा गावथारदों होननानै सन्देह खालामदों जायगानि रायजो राजाया। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।